खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं माखासे खौरां लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो रायजोनि गुबुन गुबुन जायगायाव गुलि गावनाय जाथाय गहपुरनि आसाम आरो अरुणाचल प्रदेश सीमायाव गुलि गावनाय जाथाय सासे सिनायमोनै सुबुंनि गुलि गावनायाव गाज्रि जोखोम जादों प्रेमचन्द्र बसुमतारी मुंनि सुबुङा प्रेमचन्द्र बसुमतारी आरो खाथि खालानि सुबुंफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला प्रेमचन्द्र बसुमतारीजों लोगोसे बिथांनि बिसिया हाथाइनिफ्राय मटरसाइकेलजों न' फारसे फैबाय थादोंमोन बेयावनो हलंगियाव थानाय पेट्रल पाम्पआव पेट्रल सोखांनायनि उनाव लामा ससे सिगां लांनायावनो सोरबा सिनायमोनै सुबुङा गुलि गावदों जाय गुलिया बिथांनि उदैयाव नांदों जाथाय जानाय लोगो लोगोनो मदद नागिरनानै बिथांमोना पेट्रल पाम्पआव फैफिनदोंमोन बेनि उनाव बिथांखौ फाहामथायनि थाखाय गहपुर मेडिकेल कलेजाव दैथायहरनाय जादोंमोन नाथाय गोब्राब जानायलाय उनाव तेजपुर मेडिकेल कलेजाव दैथायहरनो गोनां जादों ओजोंहाय पेट्रल पाम्पनि खाथि खाला नागिरनायाव अरुणाचलनि सुबुं थानाय केम्प मोनसे हमनो हादों बे केम्पनिफ्राय सासे सुबुं आरो .2 राइफलबो मोननो हादों जाथायनि सोमोन्दै अरुणाचल प्रदेशनि पुलिसनो खौरां हरनायाव अरुणाचल प्रदेशनिफ्राय पुलिसा फैनानै दायनिगिरिखौ हमनानै लानानै थांदों आरो सोंनाय फिननाय लाहैदों सोंनाय फिननायनिफ्राय मिथिनाय बायदिब्ला सुबुङा उदाङाव दाव गावदोंमोन सिलाइजों होननानै मिथिहोदों जाय गुलियानो प्रेमचन्द्र बसुमतारीनियाव नांदों आरो बिथाङा गोब्राबै जोखोम जानो गोनां जादों बे जाथायनि अनगायैबो अरुणाचलावनो गुबुन मोनसे जाथायाव गुलि गावनाय जाथाय जाबावदों अरुणाचलनि लाथावनि साखाथियाव थानाय लाल पाहारावबो गुलि गावनाय जाथाय उग्रपन्थीनि सन्देहआव गंसे खारबाय थानाय गारिनि सायाव रैखाथि हान्जाया गुलिखौ गावदोंमोन बेयावनो सासे आइजोनि सायाव गुलिया नांदों जायजों आइजोआबो जोखोम जानो गोनां जादों थिग बेबायदिनो अरां नेशनेल पार्कआवबो बिपिन चन्द्र दास मुंनि हाग्रा बिफानाव मावनाय सासे मावथियाबो डिउटियाव मावबाय थानाय समावनो गुलि नांजानो गोनां जादों गोरोन्थियै गावनि हाथियारजोंनो गुलिखौ गावफ्लांदों गरब्रैयै गुलि गावफ्लांदों जाय गुलिया गावनि आखायावनो नांदों अरुणोदयनि मुलाम्फा लागिरि रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां लोगोसेनो फरायसाफोरनि थाखायबो गोजोनथाव खौरां फैगौ 3 आगस्टनिफ्राय अरुणोदय बिथांखि होनायखौ जागायफिनसिगोन बे खोथाखौ फोरमायथिदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा फैगौ 3 आगस्टनिफ्राय अरुणोदय बिथांखिखौ जागायगोन आरो बे सानाव मोनफ्रोमबो पन्चायतआव फिसा मिटिं लानाय जागोन होननानै फोरमायथियो जायनाखि दा कलेजनि एडमिशनफोरा जोबनानै थांबाय बेनिखायनो 6 आरो 7 आगस्टआव फरायसाफोरनि थाखाय कलेजफोराव निजुत मयना आरो निजुत बाबुनि थाखाय एप्लिकेशन होनाय जागोन होननानैबो फोरमायथियो आरो बेखौ फिलआप खालामनानै जमा होनो थाखायबो खावलायो सेप्तेम्बरनिफ्राय जाहाथे फरायसुला फरायसुलिफोरनो निजुत मयना आरो निजुत बाबुखौ होनो हायो बेनि थाखायनो फर्मखौ फिलआप खालामनानै जमा होनो थाखाय खावलायो आगस्टनिफ्राय खम बेसेनावनो सेनि दालि बायदिखौ होनाय जागोन होननानैबो फोरमायथियो डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा बेनि अनगायैबो जीवन प्रेरणा बिथांखिनि गेजेरजों ग्रेजुवेट जानायनि उनाव गिबि बोसोराव फरायसाफोरनो जि अनसुंथाइ होनाय जागासिनो दंमोन बेखौ दान मोननैसोनि थाखाय दोनथ'नाय जादोंमोन बाजेट गैयैनि थाखाय फरायसाफोरनो होनायखौ दोनथ'नाय जादोंमोन बेखौबो सेप्तेम्बर दाननिफ्राय होनाया जागायजेनसिगोन होननानै फोरमायथियो आसामनि गिबि मन्थ्रि बिथाङा थांनाय 20 साननिफ्रायनो उखैहाब सोमावसारनायाव बाहागो लानाय सनम वांचुक बिथांखौ दिल्ली पुलिसा जन्तर मन्तरनिफ्राय जर जुलुमै दैखांनानै दिल्लीनि साफदरजं हस्पिटालाव लानानै थांबाय जेराव गोबां दुंहाव थासारि जानो मोन्दों सनम वांचुकखौ मदद होग्रा बिथांमोनखौ नाख्रां नारसि खालामनानै सनम वांचुकखौ लानानै थांदों पुलिसा पुलिस ड्रेसआव फैयालासे गुफुर ड्रेस गाननानै सिरियै फैनानै मोनसे प्लानिंनि गेजेरजों दिल्ली पुलिसा लानानै थांदों सनम वांचुक बिथांखौ जाय खामानियाव दिल्ली पुलिसखौ सीआरपीएफजों लोगोसे आरएएफ नि हान्जायाबो मदद होदों सिरियै खालामखानाय प्लानिंनि गेजेरजों फैनानै सनम वांचुकखौ गुफुर सिजों खोबनानै लानानै थांदों दिल्ली हाइकर्टनि बिथोन बायदियै सनम वांचुकनो नांगौ बायदि फाहामथाय होनो थाखायनो बिथांखौ सोमावसारनायनिफ्राय दैखांनानै देहा फाहामसालि फारसे लानानै थांनाय जादों होननानै पुलिसनिफ्राय फोरमायथिदों ओजोंहाय मददगिरिफोरनि गेजेराव दावराव दावसि दिल्ली हाइकर्टआ सनम वांचुकखौ लानानै थांनो थाखाय बिथोन होआखैमोन होननानै फोरमायथियो सनम वांचुकनि देहाया गाज्रिनिफ्राय गाज्रि जालांदों जायालासे थानायनि थाखाय बेनिखायनो डक्टरा बोसोन होनाय बायदि खालामनो थाखाय आरो बिथांनि देहाखौ नोजोर लाखिबाय थानो थाखाय बिथोनसो होदोंमोन कर्टआ नाथाय दिल्ली पुलिसा सनम वांचुकखौ सोमावसारनायनिफ्रायनो लानानै थांदों दा बिथांखौ देहा फाहामसालियाव लानानै थांदों ना बिथांखौ सिरियै एरेस्ट खालामबाय बेखौ लानानै सोंथि खालामो मददगिरिफ्राबो फोरमायथिनो गोनांदि सनम वांचुक बिथाङा फरायसाफोरनि इयुननि थाखाय आरो भारतनि सोलोंथाइनि गासै जेंना बार बार सोंनाय बिलाइ लिक जानाय बेफोरखौ लानानै थांनाय 20 साननिफ्रायनो उखैहाब सोमावसारदोंमोन बिथाङा दा बिथांखौ दिल्ली पुलिसा जर जुलुमै लानानै थांबाय
बिथांखौ जरजुलुमै लानानै थांनायखौ लानानै गासै गेदेमा सुबुंफोराबो दुखु मोननाय फोरमायथिदों सेलिब्रिटिफोरनिफ्राय लानानै गुबुन गुबुन राजखान्थिनि गुबुन गुबुन दैदेनगिरिफोरजों लोगोसे गुबुन गुबुन आफादनि दैदेनगिरिफोराबो दुखु मोननायखौ फोरमायथिदों सनम वांचुक बिथाङा फोरमायथियो दि आंनि देहानि 20% दा जोबबाय लासै लासै आंनि देहायाबो लोरबां जालांगोन देहानि अंगफोराबो मोनफानि उनाव मोनफा लोरबां जालांगोन नाथाय आंनि खर'आ दासिमबो गोख्रोङैनो दङ होननानै बुंथियो बिथाङा भारतनि रायजो राजानि आन्दोलनाव गोबां गोहो दं रायजो राजानि धर्नाजों खेबथाम सोरखार बायदों 1980 मायथाइयाव केन्द्रीय सोरखार बायदों 1998 मायथाइयाव दिल्ली सोरखार आरो राजस्थान सोरखारा बायदों सामब्रामनि बेसेना गोबां बांनायनि थाखाय रायजो राजाया आन्दोलन खालामनायनि थाखायनो सोरखारा बायनो गोनां जादोंमोन होननानै फोरमायथियो रेलवे बिफानाव मावनाय गेटमेननि गोरोन्थिनि थाखायनो साथामा जिउ खोमानो गोनां जादों सोनाब बंगनि मुर्शिदाबादाव गिख्रंथाव रेलगारि जाब्रबथाय गंसे गोख्रै खारबोनाय रेलगारिया गंसे फरायसाफोरखौ लानानै थांग्रा गारिखौ सौख्रांदों जायजों साथामा जिउ खोमानो गोनां जादों आरो गोबां फरायसाफ्रानो जोखोम जानो गोनां जादों गबिन्दपुर रेलवे गेटआव जानो मोनदों बे जाथाया फरायसाफोरखौ लांग्रा गारिया खारबोबाय थानाय समावनो जोबोद गोख्रैथिजों फैनाय गंसे रेलगारिया गारिखौ सौख्रेबलांदों जायजों साथामा जिउ खोमानो गोनां जादों जाथाय जानायनि उनाव पुलिसा जाथायथिलियाव नुजाथिफैदों आरो रेल बिफाननि गेटमेनखौबो एरेस्ट खालामदों बे गिख्रंथाव रेलगारिनि जाब्रबथायाव सुबुंफोरनि जिउ खहा जानायजों लोगोसे गारियाबो गासैबो थेर बेथेर जाजोबनायखौ नुनो मोननाय जादों गसाइगाव आयेन बेरेखा हाथियारजों लोगोसे 3 सुबुंखौ हमनो हानाय सुबुंखौ इउपिनि थागिबि होननानै मिथिनो मोननाय जादों आयेन बेरेखा हाथियार लानानै गसाइगावनि बलांगुरियाव मोनानि समाव 3 सुबुङा गिदिंथिंबाय थादोंमोन बेखौ खाथि खालानि सुबुंफोरा थट मोननानै पुलिसनो खौरां हरनायनि उनाव पुलिसा फैनानै 3खौ हमदों लोगोसे हाथियारखौबो हमदों सोंनायफिननायाव लानायाव मिथिनाय बायदिब्ला हमजानाय 3आ उत्तर प्रदेशनि बस्ती डिस्ट्रिक्टनि थागिबि मुङा फारियै धर्मवीर गौतम विकास चौधरी सूरज गौतम आरो निजामिस आली होननानै मिथिनो मोननाय जादों माथांखिनि थाखाय दुथांफोरा गसाइगावआव हाथियार लानानै गिदिंथिंदोंमोन बेखौ दासिमबो मिथिनो मोननाय जायाखै सोंनाय फिननाय लानाय हाबाया जागासिनो दङ नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां चिरां जिल्ला काजलगावआव थानाय MMH अट' हन्डा श'रुमा फिन नोंथांमोननि थाखाय अफार लानानै फैदों अफारा 10 जुलाइनिफ्राय जागायबाय आरो 15 आगस्तसिम थागोन अफारफोरा जाहैबाय 9,999 रां होग्रोनानैनो मटरसाइकेल बा स्कुटिखौ नोंथांमोनहा मोननो हागोन बेसेन नाङालासे गंनै हेलमेट मोननो हागोन जायखिजाया मटरसाइकेल बा स्कुटिखौ बायोब्ला गंसे सिलिं फेनबो नोंथांमोनहा मोननो हागोन गोजाम मटरसाइकेल बा स्कुटिखौ गोदानजों सोलायोबा 1,000 रां केशबेक नोंथांमोनहा मोननो हागोन 3 बोसोरनि वारेन्टिबो नोंथांमोनहा मोननो हागोन लोगोसेनो जायखिजाया मटरसाइकेल बा स्कुटिखौ बायोबा बेसेन नाङालासे 5 लिटार पेट्रलबो नोंथांमोनहा मोननो हागोन गोरलैयैनो फाइनान्सआव मटरसाइकेल बा स्कुटिखौ लानो हागोन ल' रेटआवनो नोंथांमोनहा इन्टारेस्टखौ मोननो हागोन आरो स्पेशल केशबेकबो होनाय जादों SP 160 बे मटरसाइकेलखौ बायोबा नोंथांमोनहा 10,000 रांसिम केशबेक मोननो हागोन आरो शाइन 100खौ बायोबा नोंथांमोनहा 5,000 रांसिम केशबेकबो मोननो हागोन नोंथांमोना जुदि बे अफारनि खाबुखौ लानो सानोबा थाबैनो MMH अट' हन्डा श'रुमजों कन्टेक्ट खालामनो हागोन कन्टेक्ट नाम्बारा जाहैबाय 8720957824 नङाब्ला 7002252878 बे जानबुं नाम्बारावबो कन्टेक्ट खालामनो हागोन कन्टेक्ट नाम्बारखौ स्क्रिनावबो होनाय जाबाय आरो डिटेल्स एड्रेसखौबो स्क्रिनाव होनाय जाबाय नोंथांमोनहा नायनानै लानो हागोन गोजोन्थों दिनैनि भिडिअआ एसेनोसै गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों